आं मोनथिगौ आयै नों जोबोद दुखु मोनना दं आंखौ आरो थोमोनाबो मानो जानो देनाय नाथाय थेवबो बाथोदो बेखौ आंजोंबो मोनसे गोरोन्थि जाबाय अके आं एक्सेप्ट खालामो आइनो सिगांग्रो आङो गासिबो खोन्थाजोबनांगौमोन नाथाय बेबायदि जायासै थेवबो नोंनि बै मोनसे खोथा थुनथुलिखौ बावदो गुबुन मोनगोन गुबुन सोरखौबा बिनिख्रुइ साबसिन मोनगोन साबसिनखौ मानो आयै जेराव आं बेखौनो फसायखायोबा गुबुनखौलाय मानो आंनो आंनि बे सेंग्रा गोसोआनो आंनि थुनथुलि सनाखौनो फसायखादोंबा बेखौ गोसोनिफ्राय आउट खालामनो हायालै आङो थार गोसोजों मोजां मोननाया बिदि जायो नालै बेखौबो मोनथिगौ बे आंखौ 1%बो मोजां मोना खोमा नाथाय मा जानो आंथ' मोनोना बेनिफ्रायथ' सान बा नोंनिया माथो आसोल खबरानो बेलेगसोलै हो माखासे मानिया मोनथिगोना मोनथिया जाखो नों जे अलंबारनि ए टु जेड माबा माबि बाथ्रालै ओजों बे थुनथुलिजों बेहाय कर्ट मेरेज खालामदों ओजोंहाय बेलेगसो जानानै दं माथो दा बेबायदि मानसिखौ नों फसायबाय आरो थुनथुलि थोद जाम्बि जाम्बि नाथाय नायनाय लाखिनि गोसोआ बेसे गोथार नोंखौ बेसेबां मोजां मोनो आं दाबो थेवबो नों कर्ट मेरेज जादोंबालाय माब्रा जिउ हो अब्लाबो आं नोंखौ नेना दंगासिनोखाना नेबायानो थागोन आं आंनि जोबथा हांसिम नाथाय आइनि थाखाय दे आयै नों जुदि एथबां बेबायदि हास्थायथारदोंबा ना आं मोजां खामानिखौ मावनो सुरु खालामगोन बेबो दिनैनिफ्रायनो आरोना माबा मोनसे मोजां बिजनेस साननांगोन ओमफ्राय मावनोसै साना सेंग्रायनो बिदि बिफा जाखो ना बिसोर सानजों जुलि जाखांबायमोनलै हो बुजिखौनो मोनला माथो आङो बेखौबो मोनसे सानबाबो सानस' हायासै आङो ओरैबायदि निउसलै बाब्रे आरो बेफोर गासैखौबो जुदि नों मोनथिखायोबा ना थुनथुलि होमबा बोरै बिदि थाबाय थानो हागौ बे सानजों आइ मिन बे गथ'आबोथ' बिफाखौ हास्थायोना सिबाय बेस्रा बेसेबां आंनि देहादा माला फैगोन माब्ला नुगोन माब्ला लोगो मोनगोन सोंबाय थाथारो बिमानाव दाथ' बिमायाथ' खिन्थाबाय बिफायालाय मोनथिगोना मोनथिया जाखो उफ डेन्जार गलमाललै बिसिनाबो बोरैबा बोरैबिथार थोद आंना बेबायदि नङालै एकदम सिदा सादालै आंना लामाया औ मोनसे गेंआवल' दं आङो नाथाय बिदि हिनजावनि चक्कर माबा माबि गन्डगल सन्डगल गैयालै आंना बिदियाव गैयालै आङो बाखांखां बानाय मोनो आं बेफोरखौ झामेलाखौ आंनाबाथाय जुदि सोरखौबा फसायबाय बेजोंनो बास लाइफ टाइम थानायनि सिमांसो आयै थुनथुलि सना मोनगोना मोनला जाखोलै आंलाय आबालाखि आङो नोमादै मोननाव दसे थांनि आयै दाथ' आं फैबायना ओमफ्राय नों जेबो टेनसन लानांला दे आयै जि जाबाय जाबाय जोब्बायना आंखौबो रागा जोंबाय दाथासै नोङो आंलाय जाहैबाय नोंनि बिमा रागा जोंबाबो माबाबाबो अब्लाबोथ' गावनि फिसाया फिसाखासै थेवबो मोजां लामायाव थांजानो लुगैयो आरो आबा नोंखौ बेनो नोंबो एसे बुजिनो नाजादो अब्लाना आंबोथ' रागा जोंनाय नङाना नोंखौ दे आयै ओमफ्राय ना आं दा दाउखौनो एसे लाना फैनोसै होमबा आंनो संगोन नों ओमफ्राय दाउ जानो ना अमा जानो नों जेखौ गोसो जादों बेखौनो लाना फैनोसै आं आयै सानैजों जमा ओंखामखौनो जानो मोनासैना आयै दिनै लायना फैनोसै आङो बेदर फिसा नांलाया आंनो जेबो नोंल' मोजां जा आबा नोंल' मोजां जा बाखि आरो नों मा खालामो खालाम बेदर लायो ना मायो बे नोंनि गोसो आंलाय जाबाबो जायाबाबो खहाबनोनो थांला माथो बिब्दि दा बुङायै आं बुंदोंना गासिबो थिग जागोन नायबाय था नोङो दे थाथ' नोमादैनाव दसे थांब्रबना फैनि आङो ओमफ्राय दोनलांनो आङो नाङा दे दोनलांनांलाया रावबो आंनो हारसिं थांना फैगोन आयै नायबाय था नोंबो रागा जोंखानाय नंला आंखौ बावैनो आंबोलाय माथो लुगैयोमोन देनाय आबा नोंबो आरो उल्था फुल्था खामानि मावनो नागिरो दा साजाखौबो मोनबाय गामिनि बुंनायफोरखौथ' जेबो नांजाबावलासो आङो आंनि फिसायाल' मोजां जाबाय बायथों सानो गैया माथो दे होमबा आयै दोनलांजायाबालाय जायासै बेदर लायना फैनोसै आं दा दसे थानानै मानसियानोथ' मा जालांमारखो ओमफ्रायो बाराखौबा बिनानावा सोरबा सिख्लानि माबा फट' दं ना मा होनो दिनै देखायनो नागिरदोंमोनहाय फनाव नायब्रबना फैसैहां खिजानि सिख्ला सोरबा गुबुन लोगो मोनबा मोजां जाबाय खोमा आंनि फिसाया बे थुनथुलि नामा बेखौ बावगारो खोमा बिहामजो लायना होफैबासो मोजां जासिगोनदां आंना आबाया र' एसे खबर लाहैनि आङो बा सानजों फैनानै ना बिसिनाव एकदम बिहामजो बाला फिलिंस फैथारबाय माथो आंनावबो आइ आफामोननो ओंखाम खुरनाय ओंखाम संनाय आयु हाबाब
ओमफ्रायथ' आंनि सानजों गोदै गोबाब खोथा रायलायनाय आरोथ' गाबोननिफ्रायथ' आङो डिउटियाव थांफिननांसिगौलाय दिनैल' लास्ट थारिखि लास्ट मानेथ' जेनेबा दिनैल' ओरैनो फ्रि टाइम मोनसिगोन आरोना आंबो ओमफ्राय दाथ' अखा हादों बा ओजों न'आव थाबा आंथ' थांखासिगौमोनलै ना हमनो आंखि आरो सोरबा थानो हायो ना हमालासे दोमफ्रानो थुनथुलिनायै मेवखांलाजोबखायो बेफोरबायदियाव फैजेननायावथ' बारा दाबो माने एडजास्ट जानो रोङाखै आरोना आं सानमोननाव थेवबो उनाव हालांगोन दे आंनिबा मानसियालाय माथो दाबो सफैला आं दहायनो फन हरदोंमोन आंजों थाबा आंबो टेव टेव रायलायबाय थायोना बिखौ एदावबाय थायो बेखायनो दसे गैयाबाबो मिस खालामफ्राङो आङो नों मिस खालामबाय ओमफ्राय आं फैबायना हो आरो सान नों सफैबाय औलै सफैबाय मोजां जाबाय दे नोंबोथ' आंखौ मिससो खालामबाय थाखादोंमोन ना ओइ खरा गिदिर जानाङा ओमफ्राय नों आंनि हौवा नालाय बेखायनो आंथ' नोंखौ मिस खालामनायाथ' बनता है ना इस नंगौ नामा औ ओमफ्राय नानिनो मा मा नांगौ गावखौबो लांफाबाय लाना फैजोबबाय दे आङो जोंहा मिलिया खम खुसि जासिगोन न' होमबा दायो औ थुनथुलि दाथ' गथ'आ जोबोद खुसि मालाय मोजां जाबाय होमबा आरो सान आं दायो बेलासियाव न'आव थांसै खोमादां न'आव औ गाबोन आरो हाखु दाखु जागोन ना ओमफ्राय आंनि गासैबो ड्रेसआबो ओजोंहायसो दंजोबो ओइ थाङालै थुनथुलि बोरै हगार हरनो बासिना आं दाना जाम्बा माखौ इसेबां इमसनेल जादों ओमफ्राय आं नोंखौ गारनानै थोरैना थांगोन आंलाय न'आवसो माने खामानिबो दं नालाय बेखायनोसो जेन'बा ड्रेसफोरखौबो लाबोजोबखायाखैना नङाबाथ' आं डाइरेक्ट नोंसिनिफ्रायनो थांनो हागौमोन गाबोन नाङालै थुनथुलि आं लायना होफिनसै बेहायनो थाबाय थादो आरो माथोबाव ओरैनोबाबो अफिसियेलि नों आंनि हिन्जावानो जाखाबायना माथोबाव ना आंनो बेसेबां अनखायो नों आरो सानखौ गारनानै थांनो नागिरबाय थायो अबाव गारनानै थांनो नागिरदोंखाय ओमफ्राय आं अना आंबोथ' बेसेबा बुरजा मोजां मोनखायो अनो गावखौ गावहा अननायखौनो सिनाया माबा नंगौ नामा ओमफ्रायथ' आं थाइजौ लाबोदोंमोनलै थांनाय दसे थानानै थाइजौखौ लेमहैदो दे होमबा जागोन ओमफ्रायथ' मिथिगौना आखि नोंखौ हगार हरनो बाबायलै आङो ओरैनोबाबो आंनि हिन्जावानोखा नालाय बेहायनो थादो नों फैनानै आइयाबो जोबोद खुसि ओमफ्रायथ' जोंहाथ' नै माइसो गायबावनोसै ना दे आरो जागोन दे बिराद थारना नोङो थुनथुलिखौ दाना हगार हरनोसो बाबाय माथो औब्रा बोरैथो हगार हरबाय थानो नोंनि हुदासो जाबायना आङो नों गैयाबा बिराद गोसोआनो माबा लांदां मोनखायो दसेयावनो आरो आं सानदों थुनथुलि दायो जोंहा बाहेरायाव दसे बेरायना फैनोसै ना गाबोननिफ्रायथ' आरो डिउटि नोंबा आरो सम मोनगोन ना मोनला वाव so romantic ना डिनाराव थांसै होमबा दायो जायो दे जेरै नों गोसो आरोथ' मिथिगौना सान आइया माबा आंखौ ओरैसो होनबावो दाथ' नों जुलि जाबाय सिन्दुर थुदो होनबाय थायो औ माथो जानायखाय थुजायोना होमबासो आं दं होननानैबो सोरबा गाज्रि नोजोर लागायनाय नङा दा बे जाम्बा आंलाय नोंनिनोखाना सोर गाज्रि नोजोर लागायबालाय मोनगोन नामा आंखौ जाम्बा दे अब्ला थाइजौखौ लेमहैदोलै गोदै जागोन ना जायाथाय जायखिया लाबोबाय आङो गावा ओमफ्राय मा मेथाइ जायो होनबाय दहाय सोंनायावबो खिन्थायासै बेखायनो आरो जायखिया माबा मोनसे लाबोबाय आं थांनाय बेयाव दोनदों आङो दे सान नों अब्ला आथिं आखाइ सुदो ओमफ्राय फ्रेस जादो आं थाइजौखौ हाना लायनोसै औ दे ओमफ्राय दख'ना गानबा मार समायखायोलै नोंखौ दख'नाखौनो गानबाय थादो ना गानखायो माथो आङो सम लायै सम ओमफ्राय एखनबा माखासे उसुबिदानि थाखाय गाननाय जाया आरोना औ आंनि आखिखौ दख'नाजों साबसिन समायो अब्लाबो दे डायलगा बांद्रायबाय थाइजौखौ हाना लायनि आङो र' औ जागोन दे दाथ' सान नोंनो गांनैसो गस्ला अर्डार खालामदोंमोनलै आङो माने नों फसायोना फसायामोनथाय सारप्राइज दिनै सफैनांगौ दङ दायो पार्सेलखौ लायनोसै आङो वाव आंनि सनिया मालाबानो बेबायदि आंनो सारप्राइज प्लेन खालामनानै दोनखुमादों आरो ना आरो बा खाफाललै आंना बेबायदि एथ'बां अनसुलि हिन्जाव अनग्रा मोनदों औ नोंखौ अनाबा सोरखौ अननांगौ बुथु थाथ' बांसिन मोजां मोनलायदों थुनथुलिया जोंनाव फैनायखाय ओमफ्रायथ' आंथ' हगार हरनो बाबायसो मानसिखौनो फाइनालि आंनि सिमाङाबो लासै गासिबो जाफुंबायना दायो जायखौ हास्थायदोंमोन जिउआवबो बेखौनोथ' मोनबायना
बेनिफ्राय बांसिन खुसि आरो मा थाबावनो देनाय नोंखौ नोजोर होबाय आं गोसोनि ना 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 माबा माबि आरो नै आबौ सना सिंगार जानो हांमा थानाय ना मा होनो बिदिखौ आबै नंगौथ' आरोलै मोजां गोदोनिफ्रायनो नोंसोर आंखौ सिंगिंआव फोरोंबा दाहालागै सिंगार जासिगौमोनदां दे आयं इमि जानो समायगौमोनदां आंखौबो सिंगार नाजायोब्लालाय मानो जाया देनाय हा दाबोथ' सोलोंबानो नों लासैनो हालांगोन ना गोसोफोराल' मोनसे थिग जानांगौ ना आरो मानो हाया बेलाय हागोन बेखायनोथ' नोंसोर मा मोनथिगौ ना आबै एकदम मुभि बानायनो सोलोंसै आं मुभि दाथ' एक्टरबो जानो हाला बेखायनो फिल्मफोराव एसे गोसो होनो सानबाय आङो मा होनदों मिये नों फिल्म गानोसै ना माथो औब्रा बाजै फिल्म लाइनावबो एसे हाबनानै नायनोसै खोमालै आंबो एक्टरावबो समायाबा गुन्दा रलखौनो लानोसै गथ' नंजायोलै हाब गोदाव सोराव सानलाबायदों फालाय औब्रा आबै जाया होनबा नोंसोर नायबाय थाबानो जाबाय आं फिल्म दिरुनलांबाय थानोसै आर्टिस्टफोरनि खुनु टेनसन गैया ओइ बाजै आंनि थुनथुलि नोंबोथ' दंखायोना नांथाराहां गाथारा माथोसै आं बेफोरबायदि फिल्म स्टिं माबा माबि गोसो गैथारा मेहेर माने रिल्ससो बानायो आंना इन्स्टाग्राम रिल्स माबा माबि आरो बेनोसै नाथाय बेफोरबायदि फिल्म आंनाव गैयालै बिदि औहाय बिहामजो ने नाङाहाय जोंना बेबायदि फिल्म गाया बिहामजोआ नै बाबु बेफोर नायनायावल'सो मोजां नुयोहाय मिथिबायना ओरैनोबाथ' माथो माबा माबिसो खोनालाबायोआनोलाय नाङाहाय नोंबो थांनाङा बेफोरबायदियाव गोसो होनाङा बारा बाबु ओइ आयं बेफोरलाय गाव गावनि सायावसो दा गाव थिग थाबा सोर मा खालामनो हानोब्रा नङा होमबा खुनु टेनसन गैयालै आयं बाराखौबा नोंखौबो रलाव लाफाबावगोनसो आङो हाबाब गाथाराहां आं बेफोराव बारा इन्ट्रेस्टथ' गैया फिल्म गानायफ्राव नाथाय हले बे जोंनि ओंखारोना फिल्म मोजांनो बेखौ हले आं नायखायो गारनायाव गैखाया फिल्म माने दालाय फुजाफ्राव लाबोयोना बेयावबो जि मोजां नायखायो आं बिन्दास इन्ट्रेस्टनो नायनायफोरखौलाय जोंबो नायो आरो फ्रि सम मोनबोला एसे दुखु दाहा थाबोला बेफोरखौ बावगारनायनि थाखाय एसेबाबो गोसोआ इन्ट्रेस्ट मोनो आरो ओइ बाजै थुनथुलि एक्टरखौनो आदा सानखौ लानोसै एक्ट्रेसखौ नोंखौ लानोसै खोमा ने ओमफ्राय स्ट'रिया जाहैगोन स्ट'रिखौबो एसे सेलेक्ट खालामसै धामाका स्ट'रि जानांगोन ना नै नोंनि धामाका स्ट'रिया आं जाथारा माथोसै एक्ट्रेस नोंहा गुबुनखौ लायबानो जाबाय एकदम फिल्माव थेवबो गाथारा आरोना आंनि फिल्म दिरुनबाबो नाङा दे आंहा नोंनि आदानि बाजैसो जानो गोसो दा आरोथ' बेबोथ' जाफुंबाय जोंखौनो भिडिअ खालामबाय थाबानो जाबाय आंथ' रिल्स बानायोना इस बाजैया दाना बिहाव बिखुनजोनि न'आव फैनायखाय बा आदानि बाजै हगार हरला माथोसै नोंखौ जोङो मा होनो आबैमोन जागोन दे आरो ओमफ्राय नोंसोरनो थाइजौ हादोंमोन आं लायना फैनि दे आंनि बाजै थुनथुलि लायना फैदो दे आरामसे थाइजौखौ गोदै जानोसै ने आबैमोन नोंनो खम होखागोन आं मेहेर र' ओइ बाजै थुनथुलि बाजै एबार नों थांनो नागिरबाबो हगार हरलालै नोंखौ जोंनाव हले थाबाय थानांसिगौ नोङो नुबाय आबै आयं आदा साना बेसेबां खुसि बाजै फैनानै ओमफ्राय बाजैयाबोथ' जा हेपि नुखादों माथो आङो खुनु माने थानो बानाय बायदिखौनो मोनखायाखै ने औ बाबु हामानो गोसो खुसि मोना जानो देनाय मालाय गावसोर गोसो मिलायलायनानै लानायनि खोथा दालाय आरो माबा कर्ट मेरेजबो जाखाबायबा खुनु टेनसनानो गैलाना आंबोथ' आरो जोबोद खुसिहाय आबैनि आखाइनि संनाय मोनजानानै आंलाय बिदि गोथाव संनाया थग्रोन माग्रोनसो संगोन नंदोंमोन नङा माथो गोथाव सङोलाय आबैया माथो आबै ने एकदम आंनि हाथरखि बायदि संखायो दाथ' गोबाव मानियानो जाबाय आं जोबोद मिस खालामो दाबो आंनि सना माइनावनि संनायखौ गोसोखांबालाय बहाथो मोनबावनो रा गुबुननि संसार जानाय गुबुननि बेफोरबायदिनो सुखु गोजोन थानायफोरखौनो नायनानै गोजोननांसिगोन आरो ना मेहेर आंनाथ' गैखालानोबालाय थेवबो आदा बाजैमोनखौ खुसि माने हेपियाव नुबाना गोसोआ बोरैबा मोनलायो आंखौ आबौ सिन्था दा खालाम देनांहाय नोंनि बिहामजोखौबो जोंहा मोजां नायनानै लाबोफिनगोन ना मालाय थुनथुलि आबैजों नोंनि आबैजों मोजां मिलायलायनानै थाबावगोन बेयो देनांहाय नोंनिबो बिहामजोखौ जोंहा मोजां नायफिनना लाबोगोनहाय मेहेर मिथिगौ ना आयंआबो खिन्थुबा मोजां जानांगोनलै गोसोआ बेखौबा बेखौ आंखौ गारनानै खारफिनबाथ' दानाथ' बेफोरबायदि बांसिन नालाय
गासैबो नंजोबाहाय बाबु बे खायसे खायसेयाल'सो बुजि रोङिफ्रासो बिदि दे जायखिया जियानो जा ओमफ्राय आंहा नै माने फट'सुटआव थांसैलाय माखासे लोगोफोरखौ खेबहैनांगौलै लोगोफोरा सोरबा सिख्लाफोरथ' नङाना बाबु बाराखौबा बेफोरबायदियाव बारा गोसो दाहाय आबौ मिथिगौ ना माबा माबि उल्था फाल्था खोनालाबायथारो नोंनि नोंसौलायाबो बारा जानला मानला नङा रा आबै बेफोरबायदि एसे मोजां साब्रा ओमफ्रायथ' लोगोफोरनि खोथाखौथ' बिसोर फाल्थु नङालै आबै मालाय आंनि लोगोसो दा जेराव गोसोआ खुसि मोनो बेखौनो खालाम बाबु जोंनिफ्रायथ' जेबो नङा दे आयं आयै औ आइ ओमफ्राय मोजाङै दङ ना जों थांनानै माबा उल्था उल्थाथ' नांलायहैयाखैना नोङो जावैसोजों ओजों जामायजोमोनजों बे आबैमोनजों हा मोजाङै रायलाय आइ गुरै गुरैनो बारा खाब्रां खाब्रांबो बुंनाङा गाज्रि मोनगोन ना जागोनलै आयै जागोन आंथ' नै दा ओंखामबो संना होदों जि बुरजा खामानिबो मावबावबाय मिथिगौ ना ओमफ्राय जेखौ बुंदों बेखौनो मावदोंथ' आङो बारा खाब्रां खाब्रांबो रायलायाखैना रावजोंबो मिनिसो रायलायदों दा दे आइ सना होमबालाय बेखौनो आंहा सानसेबाबो साननैबाबो जि गोसोखांहरदों मोनायावबो उन्दुनो हायाखै बोरैबा गोसोखांफ्लांबाय थादों नाय नोंसाजोखौबाथाय नोंलाय माला गोसोखाङा जानो गोसोखांखागोन आरो आंबोथ' थानो बांद्राय इसेबांबो मोजां मोनाखैमोन उनावहाय ओमफ्राय सानबाय दाथ' बेबो आंनि न'खासै नालाय होननानै ओमफ्राय टेनसन लानाङा आयै आंबो बिराद बुरजा मिस खालामदों नोंखौ दे होमबालाय आइ आंबो लाखिथ'नोसै कारेन्ट गैया मैया अखा हानानै थांबाय माबा जाखो फैयाखै दाबो दे आयै बारा सिन्था खालामनाङा ओंखामफ्रा मोजां जा कारेन्टखौथ' मा बुंबावनो जोंनालाय बिदिनो थासै अखाबो हाबावलायबायसोहाय मा बुंबावनो एसे खामानिबो दंमोन दे होमबा आइ मोजाङै मोजां था ओजोंहाय जागोन दे माबा बै सानबैखौ लाबोलाय नङालै बै माबाखौ बानलुखौ बोरदोन बानलु नांगौना बानलु राजा बानलुखौनो लांसैलै बेनो थिग जागोन बियो जावैसोबो दङ नामा दङ नै खाथियावनो दङ माबा आइ फन हरदों बानलु राजाखौ जानो हायालै जाम्बा एथ' गिदिर एथ' गोसा माबा बै माबाखौ लाबो बानलु फिसाखौनो लाबोदो दे होमबालाय थाथ' आं लाखिथ'बायहाय आयौ दासो गोसोआ गोजोन मोनबाय नै फिसाजोजों रायलायनानै आइ फिसा हिन्जावनि संसारखौ मोजां जाजानो लुगैयो आंबो सिन्था जाहरबाय थायोमोन दा जावैसोआबो बांद्राय सिन्था खालामनांगौ गैया गासैबोथ' मोनथिखाजोबनाय नालाय गावसोर सानैजों फसायलायखानाय आरो बिदि जेबो दावराव दावसिबो गैखाया बारा नांलाय खमलायबो खालामा जावैसोआबो फाल्थुबो नङा बेनो एकदम गोजोननाय दं आंहा हे आफा आंनि आइ फिसा हिन्जावनि जिउआव जेबो बेफोरबायदि खैफोद आफोद दालाबो जेब्लायबो अराय खुसि मिनि खुसियै लाखि आंनि आइ फिसा हिन्जावनि संसारखौबो आबौ मा जाखो आयै आइ सना आबौ लंबारा दरजा मारिनानै थाबाय दासिमबो खुलिला मा आबौ लं जेबो रोंगौरा आबौ खेवनाय नायनो नोंनि आइया नोंजों रायलायनो आबा सना प्लिज माबाथ' मोनसे बुं दरा खेवनाय सना आबौ सना दरा खेवनाय आबौ दरा खेवनाय गासिबो थिग जाजोबगोन आबौ टेनसन लानाङा नोङो जों दङ ना जों दङ नोंनि आबै दङ नोंजों नों दुखु जानाङा आबौ सोना दरा खेव आबौ दरा खेव ओमफ्रायथ' नायबाय थानाय आंनि आंगो सनामोन दे होमबाना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय आरो लोगो मोनफिनसिगोन जोंहा नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' नोंथांमोना नायनानै माबोरै नांदों मोजां मोनदों गाज्रि मोनदों रागा जोंदों जायखियानो जाया मानो लोगोफोर फोरमायहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों अब्ला बयनिसिमबो लाभ इउ सनामोन दे मेहेरा थांथ'नोसैलाय जाबाबो जायाबाबो दसे सम नुजाफैलायबाय जोङो ओमफ्राय फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों जायफोर मोनायाव नायबाय गुड नाइट सनामोन ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जायफोर फुङाव नायगोन गुड मर्निं सनामोन साहा लोंखांबाय ना जायफोर मोनायाव नायबाय गोजोन हर आरो जायफोर फुङाव नायबाय गोजोन फुंबिलि सनामोन दै बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ बिराद बुरजा आरोना जोंहा बावगार हायि गोसोखौबो होनाय जाबाय लोगोफोर जायफोर माने नुवाखै आरोना नायथ'वाखैबा नोंथांमोना नायनो हागोन जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन गेजेर समावथ' एसे माने थाब लाबोनांगौमोन थेवबो माखासे प्रब्लेम उसुबिदा बेनि थाखाय लाबोनो हायासै अब्लाबो दा होबाय लोगोफोर जायफोर नायनो नेनानै दङमोन नायाखैब्ला नायनो हासिगोन
जोंनि बावगार हायिनि लिंकखौ जोङो डिसक्रिपसनाव होना होगोन दे सनामोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नायनानै माबोरै मोनदों खोन्थाहैबानो जाबाय आरोना लोगोफोर बेखौबो अब्ला दे होमबा